खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव पाकिस्तान हादरनिफ्राय मोनसे गिदिर रादाब नंगौ पाकिस्ताननि बालुचिस्ताननि राजधानी कोयटा सहरनिफ्राय बे समनि गिदिर आपडेट बालुचिस्ताननि राजधानी कोयटा सहराव गंसे रेलगारियाव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाय गोबां दावबायारिफोर दंमोन रेलगारियाव जाथायाव सा 26 दावबायारिफोरनि जिउ खहा आरो सा 70 सुबुंफोरा गोब्राब जोखोम होना पाकिस्ताननि मोनसे खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों नंगौ बे समाव पाकिस्ताननिफ्राय गिदिर आपडेट पाकिस्तानाव बालुचिस्ताननि राजधानी कोयटा सहराव गंसे रेलगारियाव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथायाव सा 26 दावबायारिफोरनि जिउ खहा आरो सा 70 सुबुंफोरा गोब्राब जोखोम होना पाकिस्ताननि मोनसे खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों जोखोम जानायफोरनि गेजेराव गोबां आइजोफोरजों लोगोसे गथ'फोरबो दंमोन होनना पाकिस्ताननि खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों जाथायाव रेल लामानि खाथि खाला थानाय गारिफोराबो खहा जानायनि खौरां मोनदों बालुचिस्ताननि राजधानी कोयटा सहराव गंसे रेलगारियाव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाय गोबां दावबायारिफोर दंमोन रेलगारियाव जाथायाव सा 26 दावबायारिफोरनि जिउ खहा आरो सा 70 सुबुंफोरा गोब्राब जोखोम होना पाकिस्ताननि मोनसे खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों नंगौ बे समाव पाकिस्ताननिफ्राय गिदिर आपडेट पाकिस्तानाव बालुचिस्ताननि राजधानी कोयटा सहराव गंसे रेलगारियाव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथायाव सा 26 दावबायारिफोरनि जिउ खहा आरो सा 70 सुबुंफोरा गोब्राब जोखोम होना पाकिस्ताननि मोनसे खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों जोखोम जानायफोरनि गेजेराव गोबां आइजोफोरजों लोगोसे गथ'फोरबो दंमोन होनना पाकिस्ताननि खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों जाथायाव रेल लामानि खाथि खाला थानाय गारिफोराबो खहा जानायनि खौरां मोनदों मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला ट्रेनाव गाखोनाय दावबायारिफोरा ईदनि बन्द फालिनो थाखाय गाव गावनि न'सिम थांगासिनो दंमोन जाउनाव बेबायदि गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोमजिनो हमो बालुचिस्ताननिफ्राय बे मोनसे गिदिर आपडेट ईदनि बन्द फालिनो रेलजों दावबायदोंमोन सुबुंफोरा नाथाय गिख्रंथाव बमा बेरफुयो रेलाव दावबायारिफोरनि गेजेराव गोबां आइजोफोरजों लोगोसे उन्दै गथ'फोरबो दंमोन जाथायाव सा 26 सुबुंनि जिउ खहा आरो सा 70 सुबुंनि गोब्राब जोखोम आरो बे समाव जोखोम जानाय दावबायारिफोरखौ फाहामथाय होनाया बे समाव सोलिगासिनो दङ